सालगुरि गामि हिसाबै जों गौरब खालामनो गोनां एबा दुग्गानो गोनां बे जों गामियारि हिसाबै दिनैसिमाव 12 खेब जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनो हादों। गाजा गोमजा नंथाराब्लाबो सिलेब-लेबै जोङो फालिनो हादों। बेनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। दा बे रंजानायनि बुब्लियाव एसेबां बाथ्रा बुंनो सानाखै। आङो साफ्रोमबो जोंनि सालगुरि गामिजों लोगोसे जायफोर बिथांमोना रंजालि बैसागुखौ मोजां मोनो आरो जोंखौ मदद होनो फैदों, बै साफ्रोमबोखौ आङो गोसो गोरबोजों हामलायनाय जासिदों। रंजालि बैसागुखौ जोङो मोनसे हारिनि रंजाथाइ फोरबो हिसाबै जोङो फालियो आरो गनायो। जाय रंजालि फोरबोआ बोथोरजों सोमोन्दो गोनां, बेयो खुनु मोनसे धोरोम एबा जाथिजों एसेबां मानि लोब्बा गैथाराब्लाबो बेयो मोनसे बोथोरजों लोगोसे जोंनि बर' हारि गोदो गोदायनिफ्राय जोङो मिथिया बबे समनिफ्राय बैसागुखौ फालिबोदों। बै आबै आजौनि समनिफ्राय दिनै फालियै फालिबोनानै जोंनिसिम बोहैबोदों। बे जोंनि मोनसे हारिमु, जाय हारिमु आरो फोरबोआव जोंनि बर' माहारिनि रायजो जानाय दोरोङारि गासिबो बिथिङा बेरखाङो। दिनै जोङो बे फोरबोआव जोङो मा खालामो? गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों, गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे जोंनि साननाय हनाय, दुखु दाहा, जेंना जेंगोना जेंसिफोरखौ जोङो बावगारनानै गोदान मिजिं आरो गोदान साननाय हनायजों जोङो आगान सुरनो लायो। दा मिजिंथिदों बे बैसागु बोथोरा, गोदान बोसोरा साफ्रोमनिबो जिउआव गोदान मिजिं, गोदान हास्थायनाय, गोदान साननाय हनाय लाबोगोन। जोंनि फंबाय बिनानाव उन्दैफोरनिसिम आरो गिदिर गोलाव साफ्रोमबोनिसिम गोजोननायजों लोगोसे सुखु शान्तिखौ होफैगोन, आङो बेखौनो मिजिंथिदों। आङो सासे सालगुरि गामिनि गामियारि हिसाबै साफ्रोमबो जोंनि गामिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ साबायखर होनो सानदों। जोङो बोसोराव खेबसे बेबायदियै रंजानाय फोरबोआव लोगो मोनलायनाय आरो ज' जोंनि साननायफोरखौ रानलायलायनाय बे खाबु मोननाया जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा दिनै दहाय साननिफ्राय लानानै दासिम खामानि मावबोदों, जादों आरो दिनै नै दसे सम रंजानाय हाबाफारिखौ लागोन। बे हाबाफारिया जाहाथे जोबजासिम मोजाङै मोजां जानानै थाङो, आं बेखौनो मिजिंथिबाय। साफ्रोमनिबो मदद आरो साफ्रोमनिबो हास्थायनाय बायदि हयथ' जाफुंगोन, आं बेखौ मिजिंथिदों। लास्टआव मोनसेल' खावलायनो सानदों, साफ्रोमबो जाय बिथांमोना दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ मोजां मोननानै जोंजों बेयाव फैदों, मदद होफैदों आरो जोंनि गामिनि साफ्रोमबो जाहाथे आब्रुथियै, डिसिप्लिन भाबै जोङो रंजानाय हाबाफारिखौ लांनो हायो, आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय। जोङो दसे समनि उनावनो रंजासिगोन। दा बे समाव आं गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै। जोबथारनायाव बयनिसिमबो बैसागु फोरबोनि, रंजालि बैसागु फोरबोनि खेबसेबाव फिन गाहाम हामलायनाय जासिनानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो, बे देंखो मोनाबिलि एबा हारिमु मोनाबिलि, बेखौ बेखेवबाय होननानै आङो फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।